हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सोनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे ओमफ्राय मादैया नै बेरेफुंजानिफ्रायनो खर' लोमनानै एक्ट्रेस बादि खानाय हगारलायदोंहाय सोनाफोर ओमफ्राय फुंनिफ्रायनो भिडिअखौ जागायजेनलायबाय आंहा नै मादैया ओमफ्राय बहल बिबार खानो नागिरदों आं बहल बिबार बहल बिजौ एसे जानोसैलाय दिनैहाय गोबावसै जायैया जानो लुगैदोंलाय ओमफ्राय नै आंना सिन्दुरा जि मोहोनसे बाङालि हिन्जावनि बादि फुनना लादों मानो होनना बुंबा ओरै खालामनायानो जि बुरजा सिथाबनानै फैदों दाहायसो फुगानोसै आं गांलाब दा बेखौ सोरबा होनलायगोन मादैया सिख्ला गोरलैबा देलायदों मादों होनगोन बेखायनो आं बुंनानै लाग्रोलायबायहाय सनाफोर थ' बिदिब्ला सनाफोर आंनि भिडिअखौ दिनैबो अननानै जोबजासिम नायबानो जाबाय नैहाय सनाफोर बहल बिबारा जि मोजां जि मोजांहाय हाबाब बदबनानै थाथारनांगौलै बैसोरखौ बहल बिबार आयु बहल बिबार जिं चिकि चिकि जिं चिकि चिकि मोजां नुदों बेरेफुंजानि खाले खैदे मोसालायबाय मादैया मान्देया लावद्रायजोब्बाय मान्देखौ एसे खाफाना होनोसै आं आदानिनो आयै हो एसे मोननैसो खाना होनोसै मान्देखौ लावद्रायखौ नै मान्देखौबो होनांगौलै गोथाव मोनजायो गोलाव खाखाबाय नै बेफोरखौ दोनजाबाय थायालै अज'खा जायगाफ्राव नै बेनो थोसिगोन आंनो एसे होनोसै मादैया नै फोरला थाइसे होफानोसै गोथावनो है मा हग्राया बोरैबा जादों सनाफोर आंना केमेरामेना जि बोरैबासो आं गोदानसो लानोसै केमेरामेनखौ फाग्लासो जागोन खेबनोनो रोङाहाय नांलायबाय थानांगौ केमेरामेनजों थैखागोन केमेरामेना एखमबा मानसिखौ खेबनो रोङा एखमबा मैगंखौ खेबनो रोङा बोराय बुरै थिगसे दावराव जालायलांबाय जों भिडिअ बानायनायानो मिनिनासो थैखागोन बोरायखौ भिडिअ खेबनाय जायाबा एखमबा मालाबा थिगसे रायोहाय आं लोगोफोर माथोहाय खेबनोबो रोङा मानोबो रोङा सिनेमायावबो ओंखारा भिडिअबो खेबनो रोङा रायगारोहाय आङो सनाफोर आंनि बोरायखौ मालाबा गोसा राया आरो अननानै रायो मोजां मोननानैसो नोंसोर मोगथाङाव नुबा मिनिनानै थैगोन आं बोराया जार खालामखायो रोङा जेबो फोरोंजोबखानांगौ सिबाय सोलोंथाराबो नालाय बां दानदो बहल फिथाइलायनो बहल बिबार ओमफ्राय नै मान्देखौबो गोलावसो सायगोन आङो आंना बैसाङावनो मान्दे दं मान्दे एसे होस्रोनोसै गोदै गोथाव जानायनि ओमफ्राय आंना बहल बिजौखौ बिदिनो गोलाव जायो मिन्थिखागौना सनाफोर मादैया बे बहल बिजौखौ गोलाव खालामबाय आलौबाय ओरै बोस्रोदबाय बिराद गोथाव जायो बिदिबासो मादैया नै मैथा ओंख्रि जानो नागिरदों दिनैहाय मैथाजों ना गोरानजों जेबो ओंख्रि गैया मादैया मैथा ना गोरानल' जागोन बबेहायथो बेदर मोनबाय थानो बोरायावहाय जाहोबाय थानो बिदि जानो बिबाय थाबाथाय होखारजागोनसो बोरायजों सयथिबो बेखायनो बिथारला आङो सिरि बेखौनो जाखुमाबाय थानोसै नै मैथाजों ना गोरानजों जब्ब मादैया जाब्बा संलायबाय बिजौखौ एवबाय ओमफ्राय नैहाय मा होनो मैफ्राय बिजौबो होफादों आङो एकदम मिक्स खालामजोब्बाय मैफ्राय बिजौबो होदों सनाफोर नै मादैया बानलु गोरानजों सामब्राम गोथांजों बाथोन देलायबाय नै जाथानसैलाय हुहा मैथाजों जि गरम सनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय सानाय सुनाय होनलायबाय खथा खथि बेरेफुंजानि मैथा ना
संनायखौ नुखाबाय ओमफ्राय नैबे मैफ्राय बहल बिलाइ बहल फिथाइ ओमफ्राय बहल बिबार ओमफ्राय नैबे आंनि फेभारेट बानलु बाथोन नैबेखौ लोंनो लुगैथारबाय बिदि सिखारो गोदै जि गोथाव जाखादों बेखौ जाग्रोनोसै एसे बहलजों जाग्रोनोसै एसे मादैया सनाफोर बिदिब्ला आंनि दिनैनि जानायनि भिडिअखौ सोर सोर मोजां मोनो नायलांदोलाय मादैया नै जानो लुगैनाय हाथारला दिनै रायलायनो बावलायलायथारदों मजा आयै मासि गोथावलै फैगोनसो आयौ मा मानलुजोबखो मानजोब्बाय बिराद हब हब गरम सनाफोर बोथोरा मैथाखौ जानोसै एबार मादैया मैथाखौ जानो लुगैनाय फैखानोसै मैथाखौ लाव लावसो संदों मैथाजों ना गोरानजों आंनि बोरायनि फेभारिट मैथा ना गोराना बेयो मैथाजों ना गोरानजों बिदि जहल संबा जा मोजां मोनो ओरै ओरै जालायो दिनै बिराद मोजां मोनदोंबा गोथावबो जाथारदों लोगोफोर नोंसोरबो जालाय मैथाजों नाजों बा ना गोरानजों ओमफ्राय बानलु बाथोन माबाजों मा होनो बानलु गोरानजों सामब्राम गोथांजों देनाय दैलांनि ओंख्रि बिराद गोथाव मोनजायो बरिया बेदर फिसा नांलायथारा मासि गोथाव जादों बेबो फाग्लासो जागोन आरो बाहाय जिगाबनि मैखुन बारनैसो होबोनो मोनबावनांगौ आं बरिया गोथाव जागौमोन जिगाबनि मैखुन मैफ्राय बहल बिजौ बहल फिथाइ ओमफ्राय जिगाबनि मैखुन मोननैसो मोनदो बरिया मनो लांबालायलायो मादैया गोथावानो मैथायाबो बांद्राय गोखै जायाखै क'क्राझाराव ना गोरान सनाफोर मोनसे खोथा नोंथांमोनाथ' कमेन्टखौ जि मोजां मोजां हरो आयु फाग्लि जालाय ओमफ्राय सोरबा कमेन्टखौ रिप्लाय हरनो हाया बेनि थाखाय दुखु मोनो मादैया बिराद बेस्थ' दासानसे ओजों भिडिअ ओजों दखान ओजों माल लायनाय माल सोनाय फाननाय हारसिं ओरैबादि बेस्थ' थाग्राबो लाथ'वाखै आं कयेक दिननि उनाव थाग्रा लागोन होनबाबो बिराद बेस्थ' जागोन दुखु मोननो नाङा दे सनाफोर दे कमेन्ट रिप्लाय मोननो थाखाय खिन्थु आं नायजोबो कमेन्टखौ नायजोबो आङो रिप्लायसो हरनो माबायो ओमफ्राय नै ओरै बे ओरै थुनाया बे थुबाबो बांद्राय थुबा आङो आखाइखौ मिजौनाय बादि मोनो दे ओंखायनो आङो बांद्राय कमेन्ट लिरनो हाया खेबसेनोथ' लिरजोबनो हाखाया आं ओंखायनो दसे दसे थानानै लिरहरो ओमफ्राय थेवब्लाबो दासान्दि ओरैबायदि बेस्थ' गाज्रि दामोन सोर कमेन्टखौ रिप्लाय मोनाखै अननानै दे सनाफा आं नायखाजोबो बयनि कमेन्टखौ ओमफ्राय बिबार जारौआ होनदों गावनि नामखौ आंनि कमेन्टखौ रिप्लाय हरनो मोनाखै ओंखाम जानायाव रायलायबाय सना
नोंखौ आं मिन्थिखायो लोक्षि बिबार नों आं दखानाव फैबा आंखौ नामखौ गोसोआव ला जालायो नोंखौ मिन्थिखायो सना साफ्रोमबो आंनि भिडिअ मोनफ्रोमबो भिडिअआवनो नों कमेन्ट हरो मिन्थिखायो फैलायाव नोङो दखानाव आं कमेन्टखौ रिप्लाइ हरासै ओंखाम जानायाव रायलायबा आंहाथ' सासे बिबोनां दं नाम मख'लायला आङो बे बिबोनांखौबो अबेबा आं रिप्लाइ हरनो मोना दुखु जामोन बिराद बेस्थ' नोमबाजैया ओरैबायदि बेस्थ' आरो माखासे सनाफोराबो दुखु जामोन बारा नामखौ गोसोआव थायाहाय मादैया आङो कमेन्टखौ हरनो मोजां मोनो ओमफ्राय नैबे लिरनायाव एसे उसुबिदा आंहा आखाइनि जौनाय मोनो आं मानोथो बांद्राय कमेन्ट आं मबाइलखौ थुबाय थानो हाया नैबे आखाइया ओरै बोरैबा ओरै मबाइल लाबाय थाबा ओरै लाबा आखाइखौ बोरैबा सानाय मोनो आं मबाइल लानानैसो बेमार जागोन ना माखौथो नोंथां मोनहाथ' आंखौ मोजां मोनखायो ओमफ्राय आंहाथ' दामानि ना लायनो टाइमबो मोना आरो जायगाबो गैथ'वा ना लायग्रा जायगा गैला ओंखायनो दा बे संनाय जानाय बेनोसै आरो आंना भिडिअआ मालाबा दख'ना जोमग्रा होबाय फाग्ला जागोन बिराद मोजां कमेन्ट हरो मालाय बै आब'मोनहा बै बिनानावमोनहा नामखौ बुंलायला आङो सोरबा नाम मेनसन खालामजानो बायोना ओमफ्राय सानैसो दं बिराद मोजां कमेन्ट हरो मालाय आंनो जानायखौ जाबानो लुबैयोनो आहाबा मा जादु गोनां जाखो सनाफोर बिदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय अननानै गावजों गाव आंबो सोरनिबा भिडिअखौ मुहिनि नांनाय बादि नायो सोरनिबाखौ जा नैबे बिनानाव बै फ्लाइअभार खाथिनिया टिभि ब्लगसा बेनिखौबो मुहिनि नांनायसै आं इउटुब खुलिनायनि सिगांनो बे गथ'नि माबाखौ भिडिअसफोरखौ बिराद नायबाय ओमफ्राय नैबे माबानिखौबा जा बिनानाव सबाय बिमा ज्राव रावा बेनिखौबो गोबांद्राय नायो आं ओमफ्राय दाबो मुहिनि नांनाय बादि खिन्थु आं कमेन्टखौ मालाबा रायलायनोसै कमेन्ट रिप्लाइ हरा दे सनाफोर गाज्रि दामोन आरो आङो नायनाल' थायो कमेन्ट लिरनो बायो ओरैबायदि गाज्रि हुदा आंनाव कमेन्ट लिरनाय बे लिरनाय होननाय बुस्थुखौनो बायो आं ओमफ्राय बिदिनो भिडिअ आपल'ड खालामबा नोङो दालाय टाइटेल लिरनांगौ ना बे टाइटेल लिरनायखौनो बिराद बायो आं बुस्थु मानिफ्राय आं मिथिया टाइटेल लिरनायखौनो बायो आं ओमफ्राय बुरैबायबो नालाय मादैया माथो होनबावनो बैसोजों लोगोसे बानाया एसे साबफालाङो बयबो जायो गोथावथारलै फाग्लासो जागोन बेदरबो नाङा बेनो गोथावजोबखा दारि हुथानसैलाय सेंग्रा गोरलै बादि सानसेनो दारि हुयो मल फैगोनखा बिराद दारि हुयो सनाफोर आं बोराया मालाय थिप-थपथार आं बादि गाद्रा नङा मालाय थिप-थप टाइमाबो जाबायलै एकदम 6 मासखौ लानाय बादि जाजोबथारबाय मादैया गोथावथारबो नालाय थ' बिदिब्ला सोनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर जौ फेनाय बायदि मोनलायलायथारबाय आं मेंनायानो फुंनिफ्राय रेस्ट गैया मा गैया